बड'लेण्ड बुब्लिखौ हामबायहोनाय थाबाय लोगोसे नैबे 2023 मायथाइनि बे क्रिसमासखौ बयनोबो हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय दा दिनै जोङो आमब्रापुर CNI सार्चआव गासै बेबायदिनो गामि दरबायै जोङो गिर्जायाव हाबो बेनिफ्राय जोङो थांनाय 25 थारिखनिफ्राय लानानै दिनैनिफ्राय 28 थारिखसिमाव जोङो बेबायदिनो गामि गामि मोसानानै दिनैहाय जों दुमबाजार नैबे दुमबाजार गामियाव जों मोसादों दा बे मोसानायाव जोङो गामियैनो बेबायदिनो लैहोर मोसानानै जोङो बे देग्लायनि 2023 मायथाइनि बे क्रिसमासखौ मोजाङै बेबायदिनो फालिदों बेबायदिनो न'खर न'खर जोङो मोसानानै जोङो बेबायदिनो इसोरनि मुंखौ प्रशंसा खालामदों आसा जोंहा बेबायदिनो बोसोराव बेबायदिनो मोसाखांनायजों लोगोसे जोंहा बेबायदिनो बे मोसानायनि मुङाव जोङो बेबायदिनो गामि बेबायदिनो अमा मासे सिथारो आरो बेखौ जोङो जेसेबां मोसाहारिफोर दंफैयो जोङो बिसोरनो बेबायदिनो जा गोलैयो बेजों जों समानै जों बेबायदिनो रानलायनानै जायो गोसो खुसियै रंजानायजों जोङो बेबायदिनो बे बर'दिनखौ जोङो बेबायदिनो फालिनायजों हंगारो जोङो बेबायदिनो प्रत्येक बोसोरावनो जोंनि बेबायदि केरल मोसानाया बोसोरफ्रोमबो जोङो बेबायदिनो दामनाय देनाय मेथाइ खननायफोरजों आरो धुला दामनायफोरजों जोङो न'खर न'खर जिसु सारिजानायनि मुंखौ लानानै जोङो बेबायदिनो केरल खालामनाय जायो एबा न'खर भिजिट खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे जोङो मोसाखांनानैहाय बेबायदिनो जोङो मोनसे जायगायाव ज' जानानै बेबायदिनो खाजि एबा अमा बेदर जानायजों एबा साहा मुरि लोंनायजों जोङो बेबायदिनो जिसु सारिनाय दिनखौ जोङो बेबायदि प्रशंसा खालामो आङो बेनि बेलायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों फैबाय थानाय बेलायाव जेरैबायदि जोंखौ दिनैनि बे सानाव मोजां देहा मोजां जिबनखौ लानानै जों जेरैबायदि न'खर न'खर बेबायदिनो भिजिट खालामनानै बेबायदिनो जोङो बेबायदिनो अमा बेदर जानाय एबा खाजि जानायजों जों बेबायदिनो न'खर भिजिट खालामदों आरो बे फैबाय थानाय दिनावबो जोङो बेबायदिनो मोजां देहा मोजां जिबनफोरखौ लानानै जाहाथे नैबे सानथामनि बेबायदिनो केरल मोसानाय एबा न'खर भिजिट खालामनायावबो जोङो बेबायदिनो प्रशंसा खालामलांनो हागोन होननानै आङो मिजिंथियो सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय CNI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे CNI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा CNI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन